Hai लोगोफोर, गुड मर्निं माबोरै दं गासिबो मोजाङैनो दं ना? आंनि लोगोफोर माने आं दिनै नोंथांमोनखौ जोंनि बिल्डिंखौ देखायनो नागिरदों माने बानायगासिनो आरोना जासिगोन माने जाथारसिगोन दायो जों बिराद खस्थ' थागासिनो दं बेनिखायनो बारा मोजां मोनाखैमोन दा बिल्डिंआ जासिगोन नालाय एसे मोजां मोनदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोन आं देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माबायदि दायो आंनियाव ओंख्रि संगासिनो ओंखायनो थांनो हाथ'वाखै ओमफ्राय आं दा नोंथांमोननो देखायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं बेखौनो बुङो लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जेन आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थायो लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हाय गाइस जोंना जायगाया नै आं नोंथांमोनखौ बे न'खौ दा खिथाथाराखैमोन दिनै खिथाखौ नोंथांमोना नायबाय थादो नै बेयाव थायो जोङो दायो नै बेयाव थायो आरोना जों लोगोफोर बिराद खस्थ' थाम्फै अरजा बेनिखायनो बारा मोजां मोनाखैमोन माने दायो आङो माखौ मोजां मोनदों जोंनो अनार्सफोरा बिल्डिंखौ बानायनानै होबाय ओमफ्राय बानायगासिनो आरोना लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो खिथानो नागिरदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय सान्दुंआ बिराद मोदानदों बिराद सान्दुं गोसा बे जायगायाव तामिलनाडुआव नायबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो न'खौ देखायनोसै आरोना माबायदि नै लोगोफोर न'आ बेनो जाथारसिगोन बारा गोबाव गैला आरो 10-15 दिनसो लाबावगोन आरोना लोगो खुसि मोनदों आं बे न'आ जानायखाय दा जोङो बेयाव असायसो थाबाय थानांगौ जादोंमोन माने थाम्फै अरजा थानांगौ आरोना लोगोफोर बेखायनो बारा मोजां मोनाखैमोन दा बे न'खौ जोंखौ अनारा बानायना होबाय नालाय एसे मोजां मोनदों जोंना नैबे फार्स्ट फ्ल'रा जागोन माबा जोंनि ओंखाम ओंख्रि संग्रा आरोना ओमफ्राय बे नेक्स्टआ सेकेन्ड फ्ल'रा बेयाव सिकिउरिटिफोर थागोन ओमफ्राय बै बे लास्ट फ्ल'रा गोजौसिना टपाव बेयाव जों थागोन आरो लोगोफोर थ' बिदिब्ला एसे खोन्थानि आपल'ड खालामबाय थानो हासिगोन बेयाव थानानै सिगां गाहायाव थानानै हायामोन दा बेयाव थानो हासिगोन आरो लोगोफोर बेनि थाखायनो बिराद खुसि लोगोफोर बेनो भिडिअआ बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थादों दिनै ओरै नाहरदा समायनानो दा ओंखारलांफिनसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो खामलायलांबा नङाबा लोगोफोरजों रायज्लायगोनलाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होथार लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाथार जेन आंनि बेफोरबायदि गोदान ब्लग भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थायो आंबो गोदानसो ओंखायनो नोंथांमोननिफ्राय आं हेल्प मोननो लुगैयो आरोना लोगोफोर हेल्प खालामबाय था बेफोरबायदिनो आरो आंनि साबस्क्राइबारफोरखौ आं बुङो अननानै आंनि चेनेलखौ शेयार खालामनानै हो सापर्ट खालाम जेन आंबो बिदिनो थाबै 1K साबस्क्राइबार जायो नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोनो हायो बेनो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला थांसै गाहायाव खनसे नायस्राबावदो जोंनि न'खौ बे जाजोबा एकदम लाक्सुरि बिल्डिं बायदि नुसिगोन आरोना बेखौ लाक्सुरि हटेल बायदि नुसिगोन लोगोफोर उनाव आं नोंथांमोनखौ मोजां देखायगोन न'आ जाजोबबाथाय माबायदि जायो दा आङो ओंखाम ओंख्रि संनायाव थांसै दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ लाइक खालामना हो मोजां मोनदोंबा नायनानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथार लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जेन आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थायो आरोना बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन